खुलुमबाय का तैलाम सगो दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल लिबिसिं तुई ताकते बुक सं आं दिनै नरं नि बागै कयेकटा कक साना नि बागै फायजावोका जे जिरायनाया बद्र मिजिल एनआईटी कलेज बुखागो जे बुथाल लाइमानि पार्टी मुंनो तुयै ककलाम साना नै आं किसिसा माफायका ककाया हायसे ताकते बुक सं ओजे अजित देबरमानो बुथाननाय जे ताकुक बिसाल नै जतनो लोकरक सालाय तंमानिबा सोशल मीडिया नि बिसिंति नुंगमानिबा तै लगे निजेनि नकनि अजित देबरमानि बिहिक बरक खरंनि मिलिवैनो आदिनो सुवाग्रो खानुई मुया रकै माइ चालायै फोकाहैनै बिनि बुसानि बिसिंति गुसुं साइमांखा तै बरक सन्देह खायै जे संमानि आबो बेलायनो चाया नुजाखा लासिमुं हायखा सिनि तिप्रासा एजे जाति ओ जाति जतनि न लासिमुं नुजाखा अबो हाय बुनि बसुं रगसि नुकमानि आबो हायनो सुं किचिसासा तिप्रासा अबो बेलाय खैनो निंदनियो तेलासिमुं कथमा अबो उंया उंनान तंमानि किन्तु ताबो जे कन्ट्राक्टर खायो हनै बिसाल देबरमा हनै मानजाकमानि आबो पुलिस रक कामकाय तो जास खायगार तो खायोय तदन्त खायोय जे सरकारी भावे आइन तंमानि आइननि बिसिंतिनो साजा रक खायतु आबो तिप्रानि जत्तो तिप्रासानो नायो ते आंबो नायो व्यक्तिगत भावे ते बिनि बिहिकनिबो साजांतो अब बेलाय चाया बोथानानि सिगां किसिसा वानसना नांमानि बुसाबुतिनो तुय नाहारै सालबुसुक निनियो रां पुसा तंथक्रक सालबुसुक भबिसतनो वानसना नांमानि सिनि तिरफ्राव अब हायरक नुकजागै बेलाय खैनो आं दुख बुनांखा बेलायखाय मुक्ति थांलिया वानसुगै अब हाय यांगनान तंमानि बेलायखाय चायाव लायो ताबुकनि जेनेरेशन अब जों बेलायखायनो मा वानसुगै या प्रिक्राक थायै मा बुसालायनाय तो गया बुथायरा ओय ते ओयना व्यवस्था रक तो तंगो जेहेतु हामजाग्लायस दं हुंकाय बालका चलाबाय सासना साइ दं हुंकाय नंजुरेनो अजित देबरमानो हामजाग्लिया हुंकाय देबुश्री किनान नांमानि किन्तु बुथान माने अब तो बेलायखायनो पाप महापाप निनि बाइबेल लगत बेलायखायसि अब पाप नि साजा बो ते जीवन फानो माफ करुई अब हाय जे बाइबेल लगत जे नंमानि किरि मेसेजा बेनक तो अब हाय उंया तंखाय बेलाय चाहामु बेलाय चालि आंखा खायरुका बुसानो नुगै बंनि फैमिली न नुगै अजित देबरमानि फैमिली न नुगै तै सिक्युरिटी गार्ड खायुनि खनामानि कष्ट खाय सिक्युरिटी गार्ड खायो ओइ फैमिली चलले तमान किन्तु सिनि बरक ताम वानसुक बायथा किसा पोलिनो वानसुकलिया भबिसत तामंनाय हायनुसे जों किसिसा ते आबिसिंसे बुलाय टकलाय बेलाय सेलेंना जा सामु किसिजा गथ' खाय वानसुंनायनि दरकार दङ ताकते बुकसं वानसुक दि भबिसतनो वानसुक दि अबहाय सामु चित्रा रक्ता खायदि किसा कबियो दंनानि जायतुक दि तै अजे बिसाल देबरमा बो तो आं साइमिया बिनि बुरि दे दं बुसाबुति दे दं किन्तु अब बंखनाय बिनि बुसाबुति बुतंनाय बुसु बसंनि सिमिफोराव अब हाय चलि दं आबरक जतन अंखनाय तुरुक तुरुक जतन साइमान संनाय ताबुकसु जरात आसुक सासुगै माया काजै आं आसा खायो दक्तिनो अंखरान नै जे सरकारनि अनुसारै तंमानि
ang yak jor khai sanai prosesan no je police officer o case no handle khainai ekdom krak মাজরাতে সাজারি না নিবাগৈ যাতে ভবিষ্যত সিনি ত্রিপুরা সমাজ অবাহাইরক উংয়া তংনা নিবাগৈ হামবাই খুলুমবাইকা যত ত্রিপুরা সানো